नोंसोर आसल आसल मानसिफ्रा फैबायरा कपिराइटसो होननाय दं हा मानदों मारै कपिराइटसो खालामनांगौ नामा आदिखौलाय आयु खस्थ' खालामा जाहोबाय दै ओमफ्राय फेसबुक हेल' लोगोफोर नै दिनैहाय जानाय लोंनायनिसो भिडिअ लाबोदों आङो ओमफ्राय दिनै दंफैयो जाहैबाय आङो गारि भाङा गामियावहाय गोदोहाय बे गामियावहाय गारि बायदोंमोन होननानै खोनानो मोन्दों मथा मथि गोदोनि आबै आबौफ्रासो मिथिगोन आरो बे गारि भाङा गामिया मा उद्देश्य लानानैहाय दोनजानाय जादोंमोन ओमफ्राय थिग दिनैहाय आङो बे गारि भाङा होननायावनो दंफैयो बिहावसोनि न'आवहाय बिहावसो लसेफ आरो जसेफ दा एसे ओरैबायदि जाखावबायबाय गोबांथार लिंहरो बेयावबो मोननानैसो थाखायो आरोखि खाजिया ओमफ्राय दा आं बिहावसोमोननि न'खरनिफ्राय एसे मिथिनानै लानि देग्लायनि बोसोरावहाय बिथांमोना बेसेबांसो ख्रिस्टमासनि बागैहाय खरसा खालामखो गाननाय जोमनायाव बेसेबां थांखो बेदर फिसा बायनायफ्राव बेसेबां थांखो नायलांबाय थानो हागोन एसे इन्टारेस्टिं गोबांथार लोगोफोरबो दङ आं देखायलाङि ओरैहाय दंफैयो नै जोंना फंबायमोन बे गामिनिनो आरो नै ओरैहाय ओइ मा हिसाबै गारि भाङा नामोना आंथ' बे गामिनि नङालै एसे ओरै बाग'आव नोंसिने औ नांदेरनाय थेवबो गारि बायदों होननानै बुंनोसै आरोखि औ दा बिदि आरोखि जागासिनो दं ओमफ्राय ख्रिस्टमासावथ' मोजाङै मोजां जागासिनो ओमफ्राय दा बेबायदि आरोखि ओरैहाय दङ नै बियानो जाहैबाय आंनि बिब' असेनि फिसाला सोमदोन ओरैबायदि मोजां दखान होयो माबायावहाय आमथिखा बाजारावहाय गार दावलाय गार खोलायखौला बिनाव जाफैदो आरो मा मोनजायो ओरैनो बानायनाय आइटेमा दाथ' चाइनिसनि आइटेम बियोब्ला मिनिमाम 40 मिनिटसआव नोंथांमोना माने एसे थाथ'नांगोन आरोना मा नांगौ नोंथाङा फैनानै आमेरिकान सबसि बायदिसिना चिल्ली चिकेनानो होन गबि मन्चुरियान होन मायानो होन जायखिजाया चाइनिसनि आइटेम रल थल जेरै चिकेन रल मा रल इग रल नै बेफोरथ' बाब्राबोलानो जायो दसेनो खिन्थु सिगांनि कास्टमारा अर्डार पेन्डिं जायोब्ला आरोना एसेसोखौ नोंथांमोना एसे नेथ'लायनांगोन आरोना दा बिदिनोसै आमथिखाव मोनो दे आमथिखावहाय बेयावनोखा नागिरनानै जा मानसिखौ सिनायना नाय आरो नै ओरैहाय जोंना बिथां माबानि आलुनि बिया दय आलु बिया दय ओरैहाय नै सासे गाद'ग्रा दं आसोल बस बेंगलरावहाय दा बिदि आरोखि ओमफ्राय आं मिथिना लानि बिहावसोनिफ्राय नै ओरैहाय जोंना बिहावसोफ्रा लाबोगासिनो दङ अमा बेदर नै आसाम ट्रेक्टर जोंनाथ' बर'फोरना आसाम ट्रेक्टर नङाब्लानो जाया अमा बेदर ओमफ्राय बेदरखौ दोनग्रोदो दे आफा औ एसे आखाइया अजन जायोना ओमफ्राय नै बेबो बिहावसो जाहैबाय सिथाव लादों बिदि आरो बिदा फंबाय असे ओमफ्राय नैबे नों देरसिना आं देरसिन जाहैबाय जेरावखि थाङा मानो सानैखौबो नुगोन आरो लोगो साइसआवहाय ओमफ्राय बिहावसो देरसिन न'आव सोंनोसै आं देग्लायनि बोसोरावहाय बेसेबांसो बाजेट खालामनानैहाय मा बिदिखा मोजां होनरा आफा माने गाननाय जोमनाया बेसेबां खरस खालामखो बेदरफ्रा बेसेबां माबाखो एसे बेदराथ' लाबाय गावनो ओमफ्राय एसे मोजाङानो औ दा राननायाव बेस्थ' जाबाय आरो बेस्थ'नै नोंथांमोनखौबो हामबाय होनो जोंनावहाय दिनैहाय बेबायदिनो जयै जोंनि लोगोफ्रा नुना फैबाय गोसोआव खुब गोजोननाय मोनदों आरो सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन ख्रिस्टमासनि नामैहाय सफैबाय फंबाय दा फाइनालि जोङो मोनसे न'खराव सफैबावबाय आदैनि न'आवहाय दा ओंखामाखौ आदैयानो अलरेडि बानायना दोनदों जों बेखौ जानांगौ होननानै नै आदै ओमफ्राय आदै खबर सबर मोजां दा मोजां बहुत बरिया आदसा ओमफ्राय बहुत रंजानाय मोनदों नोंसोर फैनायखौ ओमफ्राय देग्लायनि ख्रिस्टमासावहाय बेसेबांसो बाजेट खालामनाय जाखो जेनेबा गोबाङै बाजेट खालामदोंमोनलै खिन्थु बाजेट खालामनाय बायदि मानसिफ्रा फैयाखिसै ना आदसा खम जादों बे दुखु मोनदों आं दा बिदौफ्रा रानगुलाबायनासो थाबाय जाख'नो हायाखै दा जों दिनै बेखायनो बेरेफुंजानि ओरैहाय हाथिमारानि बिमा बुरिखौ लिंबाय बायना 30 जनसो फैदों बिसोर जाखाना थांजोब्बायनो 30 जनसो फैनानै जानानै थांबाय दा बारलाबगासो जों ग्रोब बिराद मोजां मोनबाय दासिम मोजां मोनबावबाय नोंसोर आसल मानसिफ्रा फैबायरा कपिराइटसो होननाय दं मानदों मारै कपिराइटसो खालामनांगौ नामा आदिखौलाय आयु मा बुङा लोगोसे दं ओरैनो मादै माने आदसा
दा जों ओरैहाय जानायसै आदै न'आवनो ओमफ्राय जोङो बिथाङा बेम दामनाय बोथोराबो बारा गोबाव गैला ओइ सानना बोरैबा जाबायरा ओइ दे होनफिनदो दे हेफाजाब होफैदो मारे कफि थरसे थरनै लाबोना होफैथारो आरोखि बिथांनि गावनो लेभेल खालै बिलाइया गैया लबार दंफां गोजा बेथ' थाखा आरो गोबांथार दं नै ओरैहाय फुरानो साहा लोंगासिनो है अयथासार जाखाबाय दा बेबायदि आरोखि सेंग्राफोर गोजा बानायफिनगासिनो दं आं फट'लानो जायो दा आदैनि न'आव जासिगोन जोङो ओंखामफ्रा रेडि जाबाय ओरैहाय बेदरा नै एभेलेबेल आरो फैबाय जोङो ओमफ्राय बेलेग जायगायाव थांबावनायसै नै थेंक इउसै ब्रादार दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय नै ओरैहाय दङ जोंहा बिहावसो ओरैहाय रेडि जाजोब्बाय आरो जोङो बाइकजोंसो गिदिङोलै खब्रैजों गिदिंनो हाया बेन बेस्ट जोङो खना खनला दंग' आलिमानि सालायजायो कारजोंला थाबथालाबायोना बायनोबो हाथ'खा जोङो दा मानि ओंखायनो बिदिजों होनायसै जोङो फैदो दो फंबाय हेन्डसामलै फंबायाबो मामुलि नङा ने सल' लोगोफ्रा थांबाय ओमफ्राय आं ओरैहाय नै बिदाय जानोसै बेवाइफोरजों दे खस्थ' खालामा जाहोबाय दै ओमफ्राय फेसबुक दङ दे नोङो मामोनलाय जिउबाला समफ्रामारि ने ओमफ्राय ओरैनो खामिनि मुसाहारि आंनि जेसेबांनाखि फल'वार्सफोर दङ फल' खालामहैनो हागोन मानो होनोब्ला बयनिबो हेफाजाब नांगौ दा बेनिखायनो आसा खालामदों फल' खालामनानै थाबैनो इसोरखौबो मोनसे प्लेटफर्माव सहैहोगोन आरोखि ना ओमफ्राय दा गोजोननाय थाबाय खस्थ' खालामना जाहोहरबाय आरो हरै बिनानाव सासे थाबावबाय दा थेंक इउसै औ बाय बाय थ'सै दे औ रिल्स लादों आं खेमायसो होस लाथ'लेरा समा गैले ओरैहाय मोननानै दंजोबोनो जानो बिदि जायो ओमफ्राय थादो दे थोस जानो बिदि जायो जालै नोंजोंबो दा लास्ट जाफैबाय जोङो बियानैनि न'आव बियानै अलिभनि न'आवहाय ओरैहाय अमा खाजि थाबाय साहा जाग्राफ्रा जाजेनबाय बियानै अलिभ बिब' अथिसाथि फिसाला जाहैबाय नै बियो इउटुब चेनेल दङ सिंगारबो देग्लाय मानोथो खनाखै मेथाइखौलाय देग्लायहाय बानायदोंमोन मेथाइआ बानायनायालाय ओमफ्रायो स्टुडिअ मालिकआ फैदो जियाव कमफैदो होनदोंमोन नों आंनि कास्टमार रेगुलार नोंखौ नागारनो हाया ओमफ्राय आङो एसे उसुबिदा मोनो आरोना फैसा गैयाला माबोरै खननाय ओमफ्राय एक्सुवेलि आङो नैबे न'खौ लुनायावहाय 2.5 लाखसो थांनाय जादों आंनिफ्राय पकेटनिफ्राय एक्सुवेलि न'आ हाउजिंमोन ओमफ्राय 1.5 लाख फैसा ओमफ्राय बै समावहाय इथा बायदिसिना बायनायावहाय बिराद खरसा जादों आरोना माने सिगांथ' दामा बाराजोबमोन ना इथा थरसेयावहाय 15 थाखा नैबेबायदि दामनि लाखिनांदों ओमफ्राय दाथ' फाइनालि 7 थाखा गाहामनि दाम मोनसै आरो थरसे इथायावहाय ओमफ्राय दा बिनि थाखायनो एसे फैसा थांनायखाय देग्लायनि बोसोरावहाय बख'नो हायाखिसै आं मेथाइखौहाय दा जादों ओरै जाबाय जाग्राफ्रा सेंग्राफ्रा गोजोनल' जाबाय आरो ने जायो गलथरसो लानांसै कन्टिनिउ जालाबो आं गैयालै ना सेंग्राफोर कन्टिनिउ जालाबो आं गैया दा ओइ हरग्राया हरगोन रा इयो रंजानाय बोथोराव रंजानायजों लोगोसे जाबाय बोरैथो आग्लायबावनो हरग्राया हरगोन जाग्राया जागोन फार्स्ट टाइम बर'दिन देग्लायनि क्रिसमासआव आं फार्स्ट टाइम बेमोन न'आवबो सिथावसो सावबोदों न'आव सिथाव सावदोंब्लाबो आं